वाटारमेलन फिथाइ। जोङो देग्लाय बोसोराव 2018 मायथाइनि फेब्रुवारि दानावहा जों बेखौ गायजेननाय जादोंमोन आरो जोङो मैयासो जों फाननो हाबाय। दान मोनथामनि गेजेरावनो जोङो बिनि फिथाइखौ जोङो मोनजानो हाबाय। बेयो मोनसे आधुनिक जुगनि फिथाइ होनना बुंनांगोन, मानो होनबा वाटारमेलनखौ साइन्टिफिक जुगजों मावनाय जायो। बिनि किसुमान खामानिफ्रा जेनेरेल जोङो खेथि बाथि मावनायनिख्रुइ एसे स्टान्डार्ड दंसिनो। खरसाबो गोबां, मुलाम्फाबो गोबां, खस्थ'बो गोबां। जोङो बे 6 बिगा मावनाय जादोंमोन। गासै 6 बिगायावहा जोङो एराउन्ड जोङो गासै देग्लाय गोदान हिसाबै माखासे टेकनिकेल जोंहा गड़बड़ जानायाव जोङो 90,000सो जोङो खरसा खालामनो गोनां जाबाय। आरो जोङो मैयासिम गारि गंनैसो फाननाय जाबाय आरो गारि गंनैसो फाननायावहा जोङो माखासे मुलाम्फा, माने मुलाम्फाद्राय नंला, जोङो मुलखौ मोनहां मोनहां जादों। आरो बे जाबाय मैया गारि गंनैसोनि फाननायनि फिथाइ। एराउन्ड जोङो 65सो फैसा जोङो मोननो हानाय जाबाय खननै फाननायावहा। आरो दासो 40% जों फाननाय जादों आरो गोबां फाननो दंबावो। आसा खालामदों जोङो लाबे मुले जोङो बांद्राय नङाबाबो जोङो एसे मुलाम्फा खालामनो हागोन। आरो बड'लेण्डनि सेंग्राफोरखौ आं खावलायदों, जोङो फरायनायजों लोगोसे साख्रि मावनायजों लोगोसे बिजनेस मावनायजों लोगोसे जोङो खेथि बाथिबो जों मावनाया सोलोंनो गोनां। मानो होनबा जों गुबुन हादरफोरनिफ्राय बा बांगालफोरनिफ्राय मानो जोङो बिसोरनि बांद्राय केमिकेल बाहायनाय बा रासायनिक बाहायनाय जोङो फिथाइ सामथाइफोरखौ बा मैगं थाइगंखौ जों मानो जानो, जों गावनो मावनांगोन। जों हायोबा फ्राय अर्गेनिक मावनानै जायोबा जों देहानि थाखाय मोजांसिनबावसो। आरो वाटारमेलनाथ' बुंनो थाङोबा बेवहा 90% दै थायो आरो जोंनि मोदोमावबो फ्राय 90%सो दै दङ, 80%सो। आरो जोंनि मोदोमनि थाखाय, देहानि थाखाय वाटारमेलना बिराद मोनसे इम्पर्टेन्ट फिथाइ। आं आसा खालामदों नोंथांमोना वाटारमेलनखौ जा, आरो बे देहानि थाखाय जोबोर मोजां। दाथ' गरम बोथोर आरो गरम बोथोरावहा बेखौ हायोबाथ' सानफ्रोमबो जाबाय थानाया देहानि जेबो खहा जाया होननानै आं सानो। आसा खालामदों बड'लेण्डनि सेंग्राफोरखौ नोंथांमोना गायनो सोलों, खेथि बाथि मावनो सोलों, गावबो सुंथानो हागोन, गुबुनखौ नोंसोर सुंथानो हागोन। साफ्रोमबो नायगिरिफोरनिसिम आङो जोबोर जोबोर रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। आरो आङो जानानैबो देखायनोसै। बा एसे गोदै बाप। माने नोंथांमोनहा जानाय नायबासो गम मोनगोन। गुबुन गुबुन जातनि दोङो, बे गोसोम जातनि दोङो आरो बे माइ फाख्रा जातनि दङ। बे फिथाइयाव देरसिनो, गोसोमा एसे खम देरो आरो बे गोदैसिन। आरो बेखौ साप्लायनि थाखाय एसे जोङो खालामनाय जाया, गुबुन जायगायाव साप्लाय खालामनो थाखाय जोङो बे शिबाजि बे कुवालिटिखौ फाननाय जायो। बेयो बिगुरा गोबाखाय माने जोङो बेखौ लकेलावनो फाननाय जायो, गुबुनाव दैथायनो थाखाय एसे उसुबिदा जायो। जानो थाखायथ' बिराद गोथावानोसै। नोंथांमोना फैनायबाथ' आं दिनै ओरैनो जाहोबायमोन नोंथांमोनखौ। जोंनि बागानावहा गोबां फिथाइफोर दंबावो, जों फाननो हायाखै दाबो। आसा खालामदों नोंथांमोना गायगोन, नोंथांमोना गावखौनो सुंथानो हागोन। रोजा रोजा साबायखर थाबाय नायनायनि थाखाय, गोजोन्थों।